बिहामजो थांलाय बारियाव गंगार दुन्दिया खानानै लायना फैलाय। आं लायथारनांगौहाय। बेलाव बाबालाय? बेलावालाय दैयावसो थायो, बोरियाव लेवारसो थायो। आच्छा, लेवार बाबालाय? आया, लेवार गैया। थांनानै गंगार दुन्दिया लाना फैबानो जाबाय। आं ओंखामखौ नायनि। जागोन दे। आरो मोनसे खोथा वार्निं लोगोफोर। दिनैनि एपिसडखौ ओंखाम जानानै दानाय। जाय ओंखाम जादों अन्नानै भिडिअखौ उनाव नाय, मिथिबाय ना? आरो मोनसे खोथा, जायफोरा भिडिअनि सिगां एडभार्टाइज नुयो अन्नानै एडभार्टाइजखौ दिनै नायजोबलाय। नोंसोर एडभार्टाइजखौ नायोब्लासो जोंहाबो प्रफिट जायो। गावसोरा एडभार्टाइजखौनो नाया, बेनिखायनो प्रफिट जाया। आरो दिनैनि एपिसडखौ गुसुङैब्लाबो लाबोनाय जाबाय, मानो होनोब्ला सामफ्रामबो लाबोबाय थायोब्ला एसे गुसुं लाबोनाय जायो आरो आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय। दे होमबा भिडिअखौ गुसुंबाबो नायदो। अखाफोर थाथ'ब्रा अखाफोर। मानो आं थाथ'नो? नों नालिखौसो मोजां मोनो, आंखौ मोजां मोना? आं नोंखौनो मोजां मोनोब्रा अखाफोर। नों मानो बुजिया? नों नालिखौसो गोसो थोयो, आंखौ गोसो थोआ। आंनि उन फैनाङा नों। अखाफोर मानो बुजियाब्रा? एसेबां मोदोम मोजां मोनो आं नोंखौ, साला बुजिया। एकदम गोसोम बन्दी देनानै बासो मिन्थिगोन नामा ब्रा बेलाय? मा होनखो? जेबो होनाखै। आंखौ गोसोम होननानै बुंदों आरो ना? होनाखै। आं खोनाखाबाय, नों आंखौ गोसोम होननानै बुंदों। होमबालाय मानोथो नों आंनि मोजां मोननायखौ नाजावा? बोरै नाजानांगौ जाखो? नों नालिखौबो मोजां मोनो, गासिखौबो मोजां मोनो। आरो दिनैथ' मिथिबाय नों आंखौ गोसोम होननानै बासिदों। हा? आं रागाजोंसो बुंदोंमोनलै। अखाफोर, आं रागाजोंसो होनदोंमोनलै। नों गोसोम नङाथ'। नों आंनि दान खोमसि हरनि अखाफोरसो। मानो गाबदोंब्रा आंलाय? दरखार गैया गाबलाबायनो। आं इसेबां मोजां मोनसेयावबो मोजां मोनजायाखै बे अखाफोरा। एबार बाहले आङो हाथरखिखौनो मोजां मोनगोन। नों आंजों मोजां मोनजायाखैना अखाफोर? एबार हाथरखिखौ मोजां मोनगोन आं। बावो मा गोसो लानानै थगायखो बे आंखौ हाफाङा? बबे बिखाजों थगायखो बियो आंखौ? माइरंखौ दोनि दाखिनि सायाव होनानै संनांगौ होननानै सोर फोरोंनाय बेनो? आंखौसो मोनबायना बियो उल्लुखौ फात्ता खालामनो। दिनैबा हले बे माइरंखौ गावखौनो जाहोगोन आं। जागोना जाया नायनि बेथि हाफांखौ। दहायनिफ्रायनो हर्न दामगासिनो खोनायाखै नामाब्रा? एसेबां थैनो गोसो जादोंबा थां सिरियाखानानि मोसा मुफुरफोरनि फानजारियाव बारजुमना लाहैथां। होमबानो नोंनि गोसोनि साननायफोरा फुरा जाजोबगोन। बांद्राय खोथा बुंनाङा नोङो महाराजा। आच्छा, बांद्राय खोथाखौनो बुंबाय दे। मा जाखो? बांद्राय खोथा बुंब्ला नोंनि बिखुंनि बिगुरखौ खुनानै दरजा खिरखिनि पर्दा खालामगोन आं। आच्छा, आंनि बिगुरखौ खुनानै दरखंनि पर्दा खालामगोन होनदों नामा? बांद्राय गुन्दा टाइपनि राव बाहायनाङा। आंबो रोंगौ गोसो जायोब्ला। मा रोंगौ नोंलाय? बांद्राय खोथा बुंनाङा। सुलखौ हास'नानै दैनि पाइपनि नालायाव लगायनानै दोनगोन, मिथिनानै लाखा। माबायदि नांलायथारदों बिसोर? हाबां खुगा जिब्लां, नों आंखौ थगायनानै ओंखामखौ माइरंखौ खामहोजोबदों ना? सोर बिमाया खोन्थानाय? माइरंखौ ओंखाम खान्थानि दाखिनि सायाव होनानै सङो होननानै? आंनि बिमानिसिम दाथां। आंनि बिमाया गासिखौबो रोंखाजोबखायो। होमबालाय नोंलाय मानोथो आंखौ ओंखाम दोनि दाखिनियावसो माइरंखौ होनानै सङो होननानै बुंनांगौ? आच्छा, नों ओंखामबो संनो रोङा होमबा? ओरैनो बोरायलांबाय, खालि जानोल' रोंगौ नामा? ओइ अमाराजा, गेजेराव दाहाब। आं दिनै बे हाफांखौ नैबे माइरं खामनायखौ जाहोनानैसो गारगोन। मानो थगायनाय बियो? दिनैबा हले हाफां हमख्लाब हमसि खालामनानैबाबो नैबे माइरं सावनायखौ नोंनो दौगोन आं। देलाय माबायदि दौवो नायनि आं। आच्छा, नायनो नामा? नायनोबा हगार लामाया। दे आंखौ बारनानै दिन्थिलाय, माबायदि बारनानै थाङो। बावै आंजों मानो नांनो नागिरदोंलै अमाराजा नों? लाजियाबो थ'बिराद। नोंहालाय मानोथो आंखौ एदावबाय थायो? बोरमानि फन हरबाय थायो, लाइन मारिनो नागिरबाय थायो। मानि हाजोआव दं? आवफा र' मिनिनो होग्रा। नोंहा इसिबां गाज्रि सम फैबायना थफिरां। हाबा जानाय हिनजावफोरखौ सेन्थाय लाइन मारिग्रा। दसे समनि उनाव दोनथ'नानै नोंनि 35टा हाथायखौ दा देखाय। माथो खालामनो? हाबा जानाय हिनजावफोरखौलाय नोंहालाय मानोथो एदावना लानांगौ जाखो? नारजि बुदा मिथिबा चिन्ता ता होथारगोन नोंखौ। माथो नारजि बुदानो मिथिबायनो? माथो दासिमबो आंखौ जेबो होनाखै? बिदिसो होनबावदों आरो ना? नोंखौ जेबो होनाखै, आंखौसो होनदों नारजि बुदाङा। आंजों मोजांखौनो रायलायाखै मैया हरनिफ्रायनो। नोंनि थाखायनो नारजि बुदांजों आंहा दाउट खालामजादों। बेनि थाखायसो आं नोंनो ओंखाम संनो बेफोरबायदि फोरोंदों। नों मोजाङै थानायमोनब्ला आं नोंखौ ओंखाम संनो मोजाङै फोरोङामोन नामा? आच्छा, मोजाङै ओंखाम संनो फोरोंनोबा आंनि हिनजाव जाफै नों। सोबागासिनो सोबादैलै बेखौ। होमबालाय मानोथो एफा गाज्रि ओंखाम संनो फोरोंनांगौ बे हाफाङा आंखौ? हगार अमाराजा लामाया। आं दिनै हाफांनो बे खामनाय माइरंखौ दौनानैसो गारगोन। देलाय
माबायदि दौवो नायनि आं हाफांनो मा हाफांजों नोंहा मा सोमोन्दो दङलै हो मानो हाफांखौ बासायदों नों हाफांजों आंहा मा सोमोन्दो दं गैया बेखौलाय नोंनोलाय मानो आच्छा नोंसोर सानैयाबो इलु इलु आरोना मानो बिथाखो आयो माराजा फंसे दांनाङा मानो हगार माराना नों हगारा हगार माराना नों हगारा नों मा खालामो आंबो नायथारनि आं हाफांनो नैबे माइरं खामनायखौ दौनो नागिरदों हगार नोंहालाय दिनैलाय मानो हाफांनि सायाव इसिबां अननाय सोमजिदों सोमजियो आंना सम सम बिदिनो आंनि लामायाव जेब्लाबो फैबाय थानाङालै नों अमा राजा आंनि लामायाव मानो फैबाय थायो नों हो नोंनि थाखायनो नोंनि बिनानाव दावदैया आंनिफ्राय गोजान जाबाय भेरि गुड मोजांनि बाथ्रा आं नों दुश्मनि खालामनानै लानाङालै नङाबा बिराद खैफोदाव गोलैगोन नों अमा राजा नैबे अमा राजाया खैफोदनिसो लिडार आंसो मानसिफोरनो खैफोद जासियो नोंलाय मा जासिनोब्रा आंनोलाय नोंस्रा नांलायलायबाय था आं थांनोसै ओइ थाङा नोंनि थाखायसो नांलायगासिनो दङ आरो नोंनो थांबा बोरै जानांगौ जाखो मानो खारनो नागिरदोंलै हाफां हा ओइ थफिराम नोंनि गोसोआनोथ' मानो इसिबां गाज्रि आंखौ नारजि बुदांजों रायजा होनानै थोआखै आरोना नों आंखौ नारजि बुदांजों रायजा होनो नागिरबावदों नामा नों आयो मा जालायदोंहाय बेवलाय ना घिउ घिउ मोदोमदों हलाय जानाय नायनि मा एसे घिउ घिउ मोदोमदों इयो गोथावथार मोदोमथारदों दुमफाव जानाङा मा जानाङा बेलाय जानाय नायनि र' बोरैबा मोनजाथारदों मोनजाफेराखैमोन नामा साननै सानथाम ओंखाम खामनायखौ जानो ओंखाम खामनाय नंबावासो माइरं खामनायसो बाव आयु माइरं खामनाय उदैयानो गुरगुर गारगार आयो गुरगुर गारगार होनजोब्बाय नोंखौ जानाङा होनखादोंमोन ना दुमफाव मानो जानाय नोंलाय आयो आंहा बेफोरबायदि मोदोमनाय नुबा जानाय लोंनाय नुबा थाब थाब जानो गोसो जायो मा आयो बोरैबा मोनजोब्बाय आं बेखौबा सोर जानो खोन्थानाय आइ थबिराम दिनैनिफ्राय आंखौ दायदावसै दायदावसैसो होननानै बुंदोंना नोंखौबा हले जाहोथारगोनलां मा आंखौ नुवाखै नामा आंखौ नुवाखै आंखौ नुदोंना नुवाखै नों आं एसेबां गोरलैयै हाफांनिसिम फैनो होआ माथो नोंखौ आच्छा दिनै बुलायनो गोसो गैलां मा जादों बेवहाय मानो इसिबां होंगो दोंगो जोंनालाय लोगो मोनबानो सैमा मावजि जालायनाय बायदि जाब्रबोब्रा माथो बे थफिराम थफि गेल्लाखौ लोगो मोनबाथाय थासारियानो गरम जाखायोब्रा नारजि बुदां नोंलाय बबेनिफ्राय फैखो आंबो बै खाथिनि कनस्ट्राक्सननिफ्रायनो फैदों एसे खामानि दङमोन आच्छा दे बिदिबालाय आं फैबाय हाफां थादो दे आरो बेलाय मा सिरा गोसोमलाय बियो सिरा गोसोम मा सिरायाबो गोसोम थालायो नामा माबायदि नायनि जानानै नारजि बुदां जानाङा नायनि माबायदि सिरा बियो जानानै नायदोलै जानो गोसो जाथारदोंबा नारजि जानाङा बेखौ नायथारनि माबायदि सिरा गोसोम माथो मोदोमलायदों गिहु गिहुनो थ' माबायदि बुस्थु बेलाय नारजि बुदां नोंखौ जाखानाङा बुंदोंमोन ना मानोथो जानांगौब्रा नोंलाय उदैया जाला आंना खाथिफोराव हाग्राफोर दंना गैगोना गैयाब्रा आच्छा बैयाव हाग्रा दं उदैया जालालै बोरैबा मोनजोब्बाय साला बिसिनो जानो नागिरनाया फिसायासो जानानै थांबाय ओइ थफिराम माबायदि मानसि नोङो जलदि गारहरनोबा गारहरदो ओरै मोनदों आंखौ थगायनायनि साजाया मोजां मोनदोंना नुबाय दा नोंखौ जाहोनो मोनासै नारजि बुदाङा गावनो फैनानै जाफैबाय आं मिनिनो जोंखादोंलै नारजि बुदांखौ दुमफाखौथ' मिथिखायो र' जासुलि गेन्द्रि होननानै नाथाय नारजि बुदाङाबो दे उदैया जाला गैला सेसखासै मा जाफ्लांनानै लाखो आं उदैया माथो गुरगुर गारगार होनजोब्बायलै मा जानांगौ जाखो खिनांसिगोन बेवहायनो जानाय नंला लंपेन्टखौबो खुनानै खियाबा जानाय नङा नङाबा दा दिगदारसो जागोन लंपेन्टखौ खुनानै बेयाव दोनथ'नि र' हाबा जाना लानानै मा थिनजाबाय थाखो आङो र' खारसान्दि मावनानै जाफ्लानोसै आं उदैनि थाखाय नङाबा उदैखौ खालि दोननो हायाना आयौ बाला मा खि मोनामदोंहाय बारियावलाय हाला उदैया नारजि बुदां बायदिसो नुबाय बाला नारजि बुदांसो नामासो बेलाय बेफोरबायदिलाय मानो खिनांगौ जाखो ओरैनो नुलाबायदों खोमा मोदायफोरासो नारजि बुदां जालाबायदोंदां आयौ बाला खिबो मोनामदों बहा दङ खियालाय आयौ बाला नारजि बुदां बायदिथार दाउसो देलाय नों दाउसो देलाय नारजि बुदां दुमफाव नोंबो नारजि बुदां नोंलाय बेवहायलाय मा खालामदों
खिनो फैदों नोंलाय आंबो मा जाफ्लांनानै लाखोब्रा आंबो मा जानाय नोंलाय आं सिरा गोसोम जादोंमोन आयो होमबा थुफिरामनि बुस्थुखौ जादों होमबा नोंबो जानो नंला उदैया दाबो गाज्रि मोनगासिनो थाबैनो डाक्टरनाव थांनांसिगोन नोंबो थांदो जागोन नाजिबो थां आंबो थाबैनो डक्टरनाव थांनोसै